दो गाना दिया हुआ है, एक को चॉइस करना है, कौन सा गाना गाएंगे? हाँ, ठीक है। तो हम पहले सिगार बिल्कुल ठीक है। हम जो अरुणाचल से कंटेस्टेंट है, पहले चांस किया जाएगा। तो चलो अंदर चलते हैं। तो यहाँ पर सॉन्ग कंपटीशन होगा, तो चले देखें और सुनते मजा लेते हैं। ये लो एंट्री। दाना बाहेराव थाबायदिंना नायदों, नोंसोरबो नायफादो। औ नैयो माथो लाइन जानानै डाइनिं हल खालामनानै बिराद गोलाव लाइन नै। वाव, गासैबो थोरसियाव आखायाव थोरसि लानानै लाइन जादों। डाइनिं हल बैथिं आरो मा tamu dengan senulai orang lain dah kunci dah buat ni tamu orang tu saya no lain tu naik sangat so bikin tamu langsung mama dengan naik ni asal nak pakai ni saya kami orang apa dengan so mana ni view kan naik dah orang sudah kaisa deh. Pendel
गोजाननि पेन्डेल लुना थाफैदों आरो बेयाव मोनसे मा लिरखो मोजां सिनायला लाइट गैयिनि दारै जोंबो मोनसे पेन्डेल गोजा थिग आरो नै डाइनिं हलनि ओंखाम आरि संगासिनो थांफिनसैलाय आरो नै वाटार टेंक थांसै डाइनिं हल मोनफिनबाय फर्स्ट टाइम यार खाना खाने के लिए थाली लेकर लाइन होना पड़ रहा है अबे यार ये ट्रेन कितना लंबा है लाइन जानानै खामोन जाबाय दायो नैयाव आखाइ सुफायदों थोरसिफोरा इयाव दोनबाय नोंसोर नुनाय नंला खोमसि दारै स' दायो थांफिनसै दै गांसोबाय दै मोजां मोनहैनायनि दारै दै लोंहैनोसै दानिया ओंखाम जाखांनानै माबानानै आखाइ आरि सुखांजोबनानै नै नायबाय बिथिं एबार गेटथिं मोनफैबाय एसे बेरायथिंसै स' टाटा बाय बाय बिसानसिमोन बाय बाय